हेलौ खुलुमबाय वेलकाम टु माय चेनेल। नोंथांमोना नायलांदो जों दा बावखुंग्रियाव गाखोनो थांगासिनो लोगोफ्रा। नोंथांमोना नायलांदो नै दा मानसिफ्रा होंगो दोंगो लामायानो गैलायलाया नै गाखोनानै थांनो सालबारि गोदान गोदान फाइनालि जों हाजो थिखिनियाव मोनफैबाय। नै हरै गामि दं बैथिंजाय दहलाथिं दान्दोफोर हाजो सोरबा गाखोदों सोरबा ओंखारदों लोगोफोर। बे मन्दिर जाहैबाय हाजो थिखिनिनि। जों दा गोजौआव दंफैयो। सोरबा गाखोदों सोरबा ओंखारदों लोगोफोर। नायलांदो नोंथांमोना लासै लासैनो जोबजासिम नायलांदो। आरो सोरबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोन। नायलांदो लोगोफोर। फाइनालि जों गाखोखांनानै ओंखारबोबाय नै जों दा दसे फांसनाव एसे नायलांसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांदो माबायदि नै दा पार्किं प्लेस। जों दा फांसनाव थाबायगासिनो दं। बै स्टेजआव थांसै नोंथांमोना नायलांदो होनबा। बावखुंग्रि हाजो गाखोनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोर बावखुंग्रि गामियाव जायफोर खुलुमनो हाबदों बा फट' लानो हाबदों अननानै सेन्देल जुथाखौ खुनानै हाबनो हागोन। फाइनालि जों प्रग्राम स्टेजआव सफैबाय दायो। मानसिफ्रानो होंगो दोंगो जिरायनानै प्रग्राम नायगासिनो बैसागु बोथोरनि लोगोफोर। नायदो नोंथांमोना मोसागासिनो।